बयसफोरनियाव मोनदों जाहैबाय थर्ड प्राइजआव मोनदों जाहैबाय गनेन बसुमतारी गनेन आं बे प्राइजखौ लांफैनो थाखाय गनो थाखाय असिम बसुमतारी बिथांखौ खावलायबाय आरो हादै गेलेनायावनो जा सेकेन्डआव मोनदों जाहैबाय फुंखा औवारी बिथांखौ थाबैनो प्राइजखौ लांफैनो थाखाय खावलायबाय हादै गेलेनाय आं बे प्राइजखौ मोननो थाखाय अमर बसुमतारीखौ खावलायबाय बिहा बेखौ मोनगोन हादै गेलेनाय सेकेन्ड आरो जोंहा फार्स्ट प्राइजआव मोनदों जाहैबाय अनफा नार्जारी हादै गेलेनाय अनफा नार्जारी आं बे प्राइजखौ मोननो थाखाय सोलोंजों बसुमतारीखौ खावलायबाय फार्स्ट प्राइज सोलोंजों आरो जोंहा चेयार खेला गेलेनाय बे चेयार खेला गेलेनायाव जोंहा थर्ड प्राइजआव मोनदों जाहैबाय बिश्व बसुमतारी बिथां दंना गैया बलबा थाबैनो प्राइजखौ लांफैदो बिथां गैया ना जा सेकेन्डआव थांदों जाहैबाय जसना बसुमतारी दंना गैया मानसिया थाबैनो लांफैदो आं बे प्राइजखौ हरनो थाखाय आं ट्रफिखौ खावलायनाय जाबाय सेकेन्ड प्राइज चेयार खेलानि आरो बे चेयार खेलायावनो जोंहा फार्स्ट प्राइजखौ मोनदों जाहैबाय सनातन बसुमतारी बिथां दङबा प्राइजखौ थाबैनो लांफैदो आं बे प्राइजखौ हरनो थाखाय गोदो आदै सम्पखौनो खावलायबाय चेयार खेलानि जा चेयार खेला जोबना थांबाय दा जोंहा मा होनो लं जाम्प एबा गोलाव बारनाय दा जोंहा थर्ड प्राइजखौ मोनदों जाहैबाय उन्दै गथ'साफोरनि कनक बसुमतारी बिथांखौ थाबैनो प्राइजखौ लांफैनो थाखाय खावलायबाय आरो बे प्राइजखौ हरनो थाखायबो आङो आदा प्रहलादखौ खावलायबाय आरो जोंहा सेकेन्ड प्राइजखौ मोनदों जाहैबाय दैमा बसुमतारी बिथांखौबो प्राइजखौ लांफैनो थाखाय खावलायबाय दैमा बिथांनो लं जाम्प बारनायाव सेकेन्ड प्राइज आं बे प्राइजखौ हरनो थाखाय अमर बसुमतारीखौ खावलायबाय लं जाम्प बारनाय सेकेन्ड प्राइज मोनदों आरो जोंहा फार्स्ट प्राइजआव थांदों फोथाय बसुमतारी बिथांखौबो थाबैनो प्राइजखौ लांफैनो थाखाय खावलायबाय आरो बे प्राइजखौ हरनो थाखाय आङो आदै दिलीप बसुमतारीखौ खावलायबाय आरो सेंग्रा गिदिरफोरनि लं जाम्प बारनाय जोंहा थर्ड प्राइजखौ मोनदों जाहैबाय नेरसोन औवारी बिथां दङबा थाबैनो प्राइजखौ लांफैदो नेरसोन औवारी दंना गैया बिथां गैया आरो जा सेकेन्ड प्राइजखौ मोनदों जाहैबाय सनातन बसुमतारी बिथां दङबा थाबैनो लांफैदो आरो बे प्राइजखौ हरनो थाखाय आङो असिम बसुमतारीखौ खावलायबाय साबायखर थाबाय आरो जोंहा फार्स्ट प्राइजआवनो लं जाम्प बारनायाव थांदों जाहैबाय दानसोरां बसुमतारी बिथाङा प्राइजखौ थाबैनो लांफैनांसिगौ आरो आं बे प्राइजखौ हरनो थाखाय आदै सिम्बु बसुमतारीनि आखाइजों हरनो थाखाय खावलायबाय जा लं जाम्पआव बिसोर साथाम दा जोंहा हाइ जाम्प बारनाय एबा गोजौ बारनाय जा बे हाइ जाम्पआव थर्ड प्राइजखौ मोनदों जाहैबाय अमयल गयारी बिथांखौ प्राइजखौ लांफैनो थाखाय खावलायहरबाय आरो बे प्राइजखौ हरनो थाखाय आङो आयन प्रबिनखौ खावलायबाय औ थर्ड प्राइज बिथां थर्ड प्राइज मोनदों हाइ जाम्पआव आरो सेकेन्ड प्राइजखौ मोनदों फुंखा औवारी थाबैनो प्राइजखौ लांफैनो थाखाय खावलायबाय बे प्राइजखौ हरनो थाखाय आङो आदा प्रहलादखौ खावलायबाय सेकेन्ड हाइ जाम्पनि आरो जोंहा हाइ जाम्पनिनो फार्स्टआव खारनाया जाहैदों सनातन बसुमतारी बिथांखौ प्राइजखौ लांफैनो थाखाय खावलायबाय
आरो बे प्राइजखौ हरनो थाखाय आङो आदै दिलीप बसुमतारीनि आखाइजों हरनो थाखाय आं खावलायबाय। जोंहा मोनसेल'सै उन्दैसाफोरनि लं जाम्प बारनाय लं जाम्प बारनाय उन्दैफोरना खेबनै जादों। जा बेयावनो थार्ड प्राइजखौ मोनदों जाहैबाय थुलुंगा बसुमतारी। बिथांखौ प्राइजखौ लाबोनो थाखाय खावलायबाय। थुलुंगा गैया बिथाङालाय? आं बे प्राइजखौ हरनो थाखाय बसुमतारीखौ खावलायबाय। आरो सेकेन्डआव मोनदों जाहैबाय फैफिन बसुमतारी। बिथांखौबो थाबैनो प्राइजखौ लाबोनो थाखाय खावलायबाय। लं जाम्प बारनाय फैफिन बसुमतारी। बे प्राइजखौ हरनो थाखाय आं महर बसुमतारीखौ खावलायबाय। अन्नानै जाहाथे थाब थाब फै। सेकेन्ड हा फास मोननो सरि बुरगोन बसुमतारी सेकेन्ड प्राइज लं जाम्प बारनाय।